डिस्ट्रिक्ट गामि दांखुरा डिफेन्स बर'आ भट दाहो डिफेन्स बर'मोना जाय थगायबाय जाथि फोजोबस्रांनाय जाथिखौ थगायनाय बे खामानिखौ बिसोर मावबाय थादों आरो डिफेन्स बर'आ जे 25 बोसोर माने माबा मावदों होनना बुंदों हारिनि थाखाय मावदों होनना बुंदों गावखौ इलेक्सनाव देरहानांगौ सुजुग होनांगौ होनना बुंदों बे मिसा खोथा बे 25 बोसोर खुनु जाथि सेबा खालामाखै जाथिनि बेरेखा मावदों जाथिखौ गुलाय गुजाय खालामदों जाथियाव आलाय सिलाय खालामदों बिसोरो गोरिब गुन्द्राखौ माने गावस्रा गावस्रि खालामदों बिसोरो दा बेनि थाखायनो डिफेन्स बर'नो भट होनो नाङा रायजो राजा उदालगुरि रायजो राजाफ्रा दायित्व लानांगौ खुनु दिन बेनो भट नाङा रायजोफोर फाप नाङा रायजोफोर बेबायदि मानसिनो भट होयोब्ला बर'नो भट दाहो डिफेन्स बर'आ बे प्रश्नखौ माने दिनै रिप्लाइ होनांगौ आरो बेखौ रिप्लाइ होनो हायाबा दिनै बेहा भट बिनो हानायनि अधिकार गैया आरो रायजोफ्रा बेनो भट नाङा रायजोफ्रा सोंनांगौ जे डिफेन्स बर'आ नोंनाव जारि कुइसन खालामबाय बड'लेण्ड मोनसननिफ्राय बेखौ मानो रिप्लाइ होआखै नागालि सावगारियाव भट हो बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफ्रा नागालि सावगारियाव भट हो सुरक्षा मनसन जानानै गासिबो मिडिया पार्सनफोरखौ बरायनाय जाबाय आरो रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय दा जोङो बावैसो सिगां बारग' एबसुनि आफादगिरि डिफेन्स बर'नाव माखासे सोंथि जों दिखांदोंमोन नाथाय डिफेन्स बर' बिथाङा दिनैसिमबो जोंनो फिननाय होनाय जायाखै अदेबानि जोंनि बे सोंथिया बावैसो सिगांल' नङा जों सिगांनिफ्रायनो जों सोंबोदों डिफेन्स बर'नाव बिथाङा खिन्थु फंसे माने फिननाय जोंनो होआखै माने एराय थाबोदों बिथाङा जों प्रश्न खालामब्ला बिथाङा रिप्लाइ होनो नागारै गावनि मानसिफोरखौ गाज्रि कमेन्ट होनो फोरोंदों नंखाय खोथा बुंनानै जोंखौ गाज्रि बाथ्रा बुंदों खिन्थु जोंनि प्रश्ननि सायाव मोनसेबो पइन्ट बिथाङा जोंनो रिप्लाइ होआखै दा रायजो राजा जानानै बयबो दिनैसिमबो बेनाव माने सोंनो लुबैयो आरो रिप्लाइ मोनजानो लुबैयो दा डिफेन्स बर' बिथाङा दिनै इलेक्सनाव ओंखारदों बिटिसिनि फैगौ जानाखि एसेम्बलि इलेक्सन बे एसेम्बलि इलेक्सनाव बिथाङा कन्टेस्ट खालामगोन उदालगुरिनिफ्राय दा बे समाव रायजो राजाफ्रा बिनिफ्राय मिथिनो लुबैयो जे नों मा मावनानै रायजो होनो नागिरदों नोंनि थांखिया मा नों जोंनो मा मावबोआमोन मा होबोआमोन बे बाथ्राखौ सोंनो लुबैयो दा डिफेन्स बर'आ गाव बुंदों जे 25 बोसोर बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों बर' जाथिनि थाखाय मावबोदों होनना बुंदों खिन्थु डिफेन्स बर'आ 25 बोसोर जानाखि मावदों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बियो राजनिथि हान्जा बादि बियो बाहायबोदों आरो राजनिथिनिसो बे खामानि मावबोदों हारिनि मोनसेबो खामानि मावाखै हारिनि मावनायनि बेहा खुनु रेकर्ड गैया बेनिखायनो बिथाङा जे बुंदों 25 बोसोर जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों बे बाथ्राखौ बुंदों बे नंखाय बे खुनु सेक्रिफाइस खालामाखै जाथियाव बेहा कन्ट्रिबिउसन जेबो गैया आरो लोगोसे बे बुंदों बे पलिटिक्सआव गोदानथार होनना बे गाव बुंना लादों दासो गोदान माने पलिटिक्सआव जइन जादों इउपिपिएल जानानै बे इलेक्सन गेलेखादों होनना बुंदों खिन्थु जों बुंनो लुबैयो डिफेन्स बर'आ राजनिथियाव गोदान नङा बे गागु पलिटिसियान बे 25 बोसोर जानाखि जाथिनि सेक्रिफाइस खालामदों होनना बुंदों बेयाव राजनिथिनि नेता हिसाबै बे खामानि मावबोदों बे गागु पलिटिसियान बे गागु पलिटिसियान आरो 25 बोसोराव बे जाथि थगायनाय जाथिनि गाज्रि मावनाय बेखौल' मावबोदों बिसोरो राजनिथिनि खामानि मावनानै माने बिटिसिनि जायनाखि सुक्ति बे बिटिसि सुक्तिखौ मावफुंनो थाखाय बिसोरो 2005निफ्राय जा इलेक्सन जाबोदों बे समाव हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामबोआखै मदद होबोआखै बरंस' बिनि बेरेखा थांनानै बिटिसिनि बेरेखा बिसोर खामानि मावबाय थादों दा बेबादिनो जों थांनाय बाराव जानाखि प्रश्न खालामदोंमोन बे प्रश्नखौ जों दिनै आरोबाव बुंफिननो लुबैदों जे डिफेन्स बर'आ दुलाराय फरायसा आफादनि माने आफादगिरि जानाय समाव बिथांमोना बड'लेण्ड रायजो नाङा होननानै माबोरै सुक्ति खालामना लाबोदों बे बाथ्राखौ दिनै बिथाङा जवाब होनांगौ बे बिथांमोननि नैबे बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तियावनो दङ जे बड'लेण्ड रायजो नांला होननाय बे इन्ट्रडाक्सन लिरनायावनो दंथारो सिगाङावनो बयनिबो सायाव दङ अथ'सो बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ रायजो राजानि सिगाङाव बयनिबो सिगाङाव बुंबोदों जे जोङो जुदि गेरेमसा बर' माहारि जानांगौबा जोंनो बड'लेण्ड रायजोखौ नांथारगोन आरो बड'लेण्ड रायजो मोनागौमानि जों गेरेमसा रायजोखौ मोननो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु डिफेन्स बर'मोना माबोरैहाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सानस्रि सान्थौ बिनि बेरेखा मारै बड'लेण्ड रायजो नाङा होनखो दा बिनि दायआ बेसेबां गिदिर रायजोफ्रा बिसार खालाम बेसेबां गिदिर अपराधि बियो
बे जाथिखौ फाननाय जादों जाथिखौ थगायनाय जादों बे अखल बड'फाखौ थगायाखै बर' हारिखौनो थगायनाय जादों बोरै रायजो नाङा होनना बुङो आरो मोनसे बाथ्राखौ बेयावनो जों बुंजानो लुबैयो आरोबाव बिसोरो बड'लेण्ड रायजो बिनानै बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बर' रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिनि थैनि सहि लानानै बिसोरो मेम'रेन्डाम हैदों दा बे थैनि सहि लानानै मेम'रेन्डाम हैनाय बे दिफेन बर'मोना माब्रै दिनै थैनि सहिखौ लांनानै बड'लेण्ड रायजो नांला होनबोखो बे प्रश्नखौ दिनै दिफेन बर' जोंनो रायजो राजानो होबावनांगौ आरो बेजों लोगोसे नैबे बिटिआर सुक्तियाव दंबायो जों जावले जावले सोंदों जे नोंथांमोना बोरै बे जोंनि बिटिसि मोनखानाय सिक्स सिडुल बे सिक्स जानाय बाउन्डारि 3059टा गामिजों मोनसे सिमा ख्रो ख्रो जाखाबाय आरो बुंनो थाङोब्ला जोङो बेनो जोंनि थैस' थांस' भबिष्यताव बेनो जोंनि बड'लेण्ड रायजो जासिगोन बारायबा बारायबाय सिमाया आरोबाव खिन्थु बारायाबाबो बेनो जोंनि बड'लेण्ड रायजो जाखाबाय बेनो जोंनि थैस' थांस' दिनै बे सिमाखौ दिफेन बर'मोनहा गामि दानख'नांगौ होननानै नोङो 3 नम्बर साब क्लस 2 बिटिआर सुक्तिनि बे लिरनानै लाबोदों बे बेसेबां गिदिर अपराध बियो नोंनि मोनखानाय गामिखौ बोरैहाय मोनखानाय रायजोखौ बोरै दानख्लाबनांगौ होननानै लिरनानै लाबोनाय मानसिनि दायआ बेसेबां गिदिर रायजो राजाखौ बिसार खालाम दिनै बेखौ दिफेन बर'आ जोंनो मोनसेबो रिप्लाय होनो हाया रायजोनि सिगाङाव फंसे खोथा बिसोर क्लेरिफिकेसन होनो हाया दिफेन बर'आ दिनै जवाब हो आरो बे जवाब होनो हायाबा रायजो राजाफ्रा बेनो भट दाहो रायजोफोर आरो बे माने थगायसुला मानसि बियो बेनो भट नाङा जों बेखौ मिथिखाबाय दा बेनिखायनो आरो मोनसे आं सोंबावगोन बिसोरो दिफेन बर'मोनहा बुंदों डिसि पावारखौ जों बिटिआर सुक्तिजों मोनबाय एसपिखौबो जों मोनबाय पार्सियेलि जों मोनबाय बिसोरखौ बाहाय हाबाय जों होनना बुंदों खिन्थु रायजोफोर बिराद गिदिर थगायनाय बियो मिसा खोथा जों माने जावले बिसोरनाव सोंबाय थादों जों आगोलावबो बुंबाय थादों जे नोंसोर बे 4.6 बिटिआर रेकर्डनि बे 4.6आव नोंसोर लिरदों डिसिनो पावार हरनाय बाथ्राखौसो लिरदों डिसिनो पावार हरनाय बाथ्राखौसो बुंदों दा जार फले डिसिनो पावार हरनाय बाथ्रा बुंनायनि उनावनो प्रमद बर'आ जेब्ला बिटिआरनि चिफ जायो बे समाव 16था डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो हरनो गोनां जादों बियो दा अब्ला मानो नोङो बिटिसिनि सिक्स सिडुलनि खमथाखौ जेराव बिटिसिआनो मावफुंनांगौ आरो डिसिआ जेराव माने बिटिसिजों सोमोन्दो गैया बे आसाम गभर्नमेन्टसो माबोरैहाय नोङो डिसिनो बिटिसिनि गोहोखौ नों 16था डिपार्टमेन्ट हरखो मारैहाय नों लिरना लाबोखो जे डिसिफोरनो पावार हरगोन होननाय बेसेबां थगायनाय बे रायजोफोर बेसेबां थगायनाय बियो सिक्स सिडुल बिटिसिखौ सिफायनायनि बे षड़यन्त्र बियो दिफेन बर'मोनहा मानो बेखौ मावखो दा बिनि जबाबखौ जोंनो होनांगौ रायजोफोर दा जों बेफोर बाथ्राखौनो जों दिफेन बर'नाव सोंबाय थादों आरो इउ पि पि एल आव सोंबाय थादों प्रमद बर'नाव सोंदों जोङो उर्खावग्रा ब्रह्मनाव सोंदों जोङो दा बिथांमोनहा जोंखौ खुनु दिन मोजाङै रिप्लाय होनो हायाखै दा बिनि बादै हा हुनि जाय खमथा बेखौ आसाम गभर्नमेन्ट हरनाय बेबो मोनसे खोथा जाबाय आरो मोनसे आं सोंबावनो लुबैदों दिनै माने 9.4 बिटिआर सुक्तिनि बेयाव एनडिपिनि जायनाखि माबाफोर केदारफोर नान हाइनास केस गोनां बिसोरखौ गभर्नमेन्टआ माने आयेनगत भाबै नायगोन होननाय जादों खिन्थु हाइनास केसनि बाथ्राखौ जे बुंनाय जायाखै नान हाइनास केसखौल' आयेनगत भाबै नायनाय जागोन होनदों होमब्ला व्हाट एबाउट द क्रिमिनाल केसेस दोज हु आर माने लिंगुइशिं इन द जेल बे एनडिपि केदारफ्रा दा जेलाव जे बिराद माबानानै दं बिसोरनि केसा मा जागोन मानो बुंदिया थारमाने बुंनाय जादों बे सुक्ति गेजेरजों 9.4नि गेजेरजों बुंनाय जादों जे जायफ्रा क्रिमिनाल केस जानाय रन्जन दैमारि आरो बिनि लोगोफोर बिसोर जेलावनो थाबाय थानांगौ होननाय जादों बे सुक्तियाव दा बिसोर गवाखै दा बेफोरनो जोंनि दिनै प्रश्न दिफेन बर'आ बे प्रश्नखौ माने दिनै रिप्लाय होनांगौ आरो बेखौ रिप्लाय होनो हायाबा दिनै बेहा भट बिनो हानायनि अधिकार गैया आरो रायजोफ्रा बेनो भट नाङा रायजोफ्रा सोंनांगौ जे दिफेन बर'आ नोंनाव जारि कुइसन खालामबाय बड'लेण्ड जुडिसियेल मोनसननिफ्राय बेखौ मानो रिप्लाय होआखै रिप्लाय होगोन फार्स्टआव आरो रिप्लाय होनो हायाबा नोंहा बर' रायजोनाव माने भट बिनो हानाय अधिकार गैया आरो जोङो बड'लेण्ड जुडिसियेल मोनस'आ खुनु दिन जोङो आइ आफा जाम्बा जाम्बिखौ थगायनाय बर' जाम्बा जाम्बिखौ थगायनाय मिसा खोथा बुंनाय जों सैजो खालामा जों गामि सिङाव गोरिब गुन्द्रा आइ आफाजों थांनानै खामानि मावफाग्रा बिसोरनि सुखु दुखुआनो जोंनि सुखु दुखु बिसोरनि दुखुनि समाव जोङो अरायबो गसंथायो बिसोरनि निदान समाव जों खैफोद समाव जों अरायबो सहाय खालामो बेनिखायनो जोङो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ थगायनाय मिसा खोथा बुंनाय जों बेखौ माने जों सैजो खालामा जों मालाबाबो गनायनानै लाया बेनिखायनो दिफेन बर'मोनहा जाय थगायबाय जाथि फोजोबस्रांनाय जाथिखौ थगायनाय बे खामानिखौ बिसोर मावबाय थादों आरो दिफेन बर'आ जे 25 बोसोर माने माबा मावदों होनना बुंदों हारिनि थाखाय मावदों होनना बुंदों गावखौ इलेक्सनाव देरहानांगौ सुजुग होनांगौ होनना बुंदों बे मिसा खोथा बे 25 बोसोर खुनु जाथि सेबा खालामाखै जाथिनि बेरेखा मावदों जाथिखौ गुलाय गुजाय खालामदों जाथियाव आलाय सिलाय खालामदों बिसोरो गोरिब गुन्द्राखौ
माने गावस्रा खालामदों बिसोरो दा बेनि थाखायनो डिफेन बर'नो भट होनो नाङा रायजो राजा उदालगुरि रायजो राजाफ्रा दायथ' लानांगौ खुनु दिन बेनो भट नाङा रायजोफोर पाप नाङा रायजोफोर बेबायदि मानसिनो भट होयोब्ला जाथिनि बेरेखा मावबाय बेबायदि मानसिनो भट नाङा जों गुरै खावलायबाय रायजो राजाफोरखौ जाहाथे उदालगुरि रायजो राजाफ्रा रावबो जाहाथे बेनो भट होआ जों बेखौ खावलायहरबाय आरो गोदानै बिसोर मोनसे पलिसि दिहुनबावो बिसोरो थगायनाय पलिसि बिसोरहा जेबो उफाय गैया दिनै बिसोरहा दिनै माने एजेन्डा गैया बिसोरहा मा एजेन्डाजों बिसोर गामियाव हाबनो बिसोरनि माने बिथांखिया मा दा बिसोर मथ'आ मा दिनै बिसोर बुंनायनि बिसोर जेबो गैला आगोलाव जानाखि माने थगायनानै फैदोंमोन बिसोरो परिबर्तन होननानै बिसोर थगायनानै बिसोर जेनजोब्बाय रायजोफोर बिसोर जेनजोब्बाय दा गोदानै जेननायनि उनाव मा जाखो नै दा मोनसे गोदान मोनसे फर्मुला दिहुनलायबाय बिसोर दा रायजोआव थगायनायनि बे जाहैबाय मा 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलखौ 3 मासनि उनावनो जुदि पार्लियामेन्टआव लाबोयोब्ला दानि बिटिसि सरकारा माने हाग्रामा सरकारा बायसिगोन बे बाथ्राखौ बिसोर बुंदों आरो अब्ला रन्जन दैमारिखौ सिफ बानायगोन नैबे बाथ्रा आरोखि बिटिसिआव ओरैबायदि मिथा खोथा थगायनाय खोथा ओरैबो हमनो हाखायो बयबो मिथिगौ रायजोफोर जों दिनै बोफ्लेला बयबो बुंखांखाबाय जे 125 एमेन्डमेन्ट बिलआ जाया बेखौ अलरेडि 2009 मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआ माने रिपर्ट होखाबाय जे डाइरेक्ट फान्डिं बाथ्राखौ बुंखाबाय 6 सिडुल माने डिस्ट्रिक्ट काउन्सिलफ्राव माने दारै माने नर्थ इस्टआव 10टा दङ बे 10टा डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव डाइरेक्ट फान्डिं बाथ्रा बुंदों खिन्थु बे डाइरेक्ट फान्डिंआ जाया होननानै माने मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सआ बुंखाबाय आरो बे डाइरेक्ट फान्डिंखौ होयोब्ला माने स्टेटफ्रा कन्ट्रलाव थानो नङा आरो माने एगेन्स्ट दि स्पिरिट अफ दि कनस्टिटिउसन होननानै बुंनाय जादों आरोखि बुंदों आरोखि रिपर्टआव दा गथे माने बे डाइरेक्ट फान्डिंआ जाया बे बाथ्राखौ जों रोखा बुंनो हायो अदेबानि जों जाजानो लुगैयो जानांगौ खिन्थु जाया रायजोफोर बे मिसा खोथा बुंनायखाय जों बेखौ रिप्लाइ होदों आरो बायगोन होननाय बाथ्रा बेबो बाया रायजोफोर बेयाव डाइरेक्ट माबाफोरनि पन्सायती राज सिस्टेमनि बे पन्सायत माने सिस्टेमखौ जों गोरा खालामनाय बाथ्रा बुंदों दा गथे जाया बेखौ जों गावै बुंनो लुबैयाखिसै ओमफ्राय लोगोसे रन्जन दैमारिखौ जे सिफ बानायगोन होनदों बे रायजोखौ थगायनाय फिसा गावसिनि सायाव बिसासानो गैला फिन लिडारफोरखौ रावबो रायजोफ्रा बिसास खालामला रायजोफ्रा बिसोरखौ रावबो दिनै मानिला गावसिनि गेजेराव माने सोरबा सिफ जानो हानाय सोरबा सिफ माने जानायनि मोनसे एजेन्डा लानानै बिसोर रायजोनि सिगाङाव बुंनो हाला दा बेनिखायनो बिसोर गोदानै दिनै माने रन्जन दैमारिनि नाम लानानै रन्जन दैमारिखौ फाननानै दिनै रन्जन दैमारिखौ सिफ खालामफैनाय बाथ्रा बुंदों बिसा खोथा रायजोफोर बिसास खालामनाङा बिसोर थगायनायनि मोनसेल' उफाय दा दिनै बे आरोखि माने 125 एमेन्डमेन्ट बिल आरो रन्जन दैमारिखौ सिफ खालामनाय बे थगायनायल' रायजोफोर बेखायनो बिसास दाखालाम दा जों बयबो रायजो राजाखौ गुरै खावलायहरो जाहाथे माने बिसोरनि खोथाजों रायजोफ्रा जाहाथे सोलिया दिफेन बर' प्रमद बर' उरखाव होग्रा ब्रह्म बिसोरबायदि जाथियाव थगायसुला जाथि बेरेखा खामानि मावग्रा रावबो गैया आरो एक नम्बर थगायग्राब्ला बर' जाथियाव प्रमद बर' दिफेन बर' सेकेन्डआव ओमफ्राय बेथ' क्रिमिनेल मानसि माबाया उरखाव होग्रा ब्रह्मआ बे बर' जाथिनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनाय सा खोला एनडिपि बिदा फंबाय नांलाय खमलाय खालामनाय बिएलटि एनडिपि बेबायदि मानसि बे ओंखायनो बिसोर बिसास खालामनाङा रायजोफोर दा आं गुरै खावलायबो बयखौबो जाहाथे बयबो जाहाथे फैगौ जाहाथे भटआव डिफेन बर'खौ फेजेननानै जाहाथे बेखौ रिजेक्ट खालामो बेखौ फेजेनथारो बिनि दायथ' जाहाथे लायो आं बेखौ गुरैनो रायजोफोरखौ खावलायहरनाय जाबाय